তিনি সাংরং সালো হাইনো হাই অমরপুর বকাস্তেনি খেদ্রানাল এডিসি ভিলেজनि पातिमुं गासै फायुका फियाबा त्रिपुरा हासो पुइला अमनो थंग्रं बदलनि बिसिंतै पुइला थंग्रं हापारो गताल मामप्लि गासै फाइमानि हाकसादिगि तंगो बीजेपी हापां खलाइजाक ताइ खाकसादिगि तंगो 13 जना एमलेनो तै त्रिपुरा मथा खा थन थन केना थनजा तिनि पातिमुं गासै फाइमानि ओंखा अमरपुर बकास्तेनि खेद्रानाल एडिसि भिलेज हेकेबा पंचायत आसुकथाइ सेगलाइमानि कक्तमा कुनै थंग्रंनि बदलो बीजेपी तै त्रिपुरा मथा बरकनि बिसिंगनो अमहाय मामप्लि गासै फाइमानि कक्तमा फियाबा अमहाय कक्तमा तिनि सिमिया गोबांमा सालमिनो अमहाय कक्तमा गासावै तंमानि फियाबा पातिमुंनि लगे लगे थाङै सगैका नतुन बाजार पिएसनि नायमथां रक।